सारा जो अलरेडी कमिटीर अवस्था जा एक मास पर फैफिनाय आमोन त साधन तिनी फाइमाइ ते किसा जाम के जाम के जो बरखाय आलादा कोचिं होते देखा खाय बिन नोंथ' पुरा घटना जुतन सायमान जों दाबो साब्रुमनि एबेनेजार स्कुलाव सफायजाक नरक जतन सायमानो जों 2020 सालाव जोंनि बिशाल रिमिका माजुलि बिनि आमा बिनि बाबु थै थांमानि नरक जतन सायमानो कै बरनि स्कुल फरायजाकनाय ते बंनि चाथाय नोंथाय जों जत जागानो जुबासु खालाय दङ बिनि आमा ते बिनि बाबु थैमानि यागुलो त्रिपुरा राज्यनि गोबां लुकुरक न बनो जुबा फायका जे जुबा फायनाय जतननो हामबाय पिया आफ्रुराव गोबां कग्रि लायजाक दंबाय मानि जे बाक्सा तलांनानै नग हिनि कग्रि लायमानि पिया दाबु आमरक जों नुथायाङै दङ हानि बागै जों कग्रि जाकबा दिनै हाय बंनो स्कुल फरायनायनि स्कुल एबेनेजार स्कुल तुगुइ फायजाक के एडमिशन तिनि खालायनानै हिमानि कमिटि बाय गाहामकै कक सालायमेको ओ वीकनि बिसिनो ओ तालनि बिसिनो ओ एप्रिल तालनि बिसिनो बंनि एडमिशन खरक थाथामनि न ओ स्कुल खालायनाय ते बंनि ओ स्कुल परि दंमा जरावो हास्तेनि लुकुरक যারা চুবাসু খালাই নামচুং তকাঙ্কাই চুবাসু খালাইমানো কারণ ও জায়গা হস্টেল ফিস রক তে বংনি বই খাতা কলম ড্রেস রক নাঙ্গো जों तो जेहेतु कग्रिजाक बंनि जे याकुमाय बासाय माया साक बंनि परिथानि बरिन चाथानि नोंथानि दंथानि जत जागानो जों चुबासु खालायनाय दिनै धनन्जय एमएलए ते जिनि जागा ते खरकसा ब्लक चेयरमैन धनन्जय त्रिपुरा बो फाइनाकक दंमानि बनि कायसे मिटिं दंमानि बगे फाइमानलिया जों ओ वीकनि बिसिंनो ओ सप्ताहनि बिसिंनो तेसे जों फायै बंनि जत रिचुम पायै नांमानि खाता कलम कागज ते जुतारक जत बेबाग न जों बरनि बागै रेडि खायै जों नेक्स्ट वीक न जों बरनो जागा एडमिशन खालायनाय ते थिनांगो बंनि जे नांगै दंमानि बंनि लाइफआव बंनि शरीराव खामिया जायो ओं तकाय अब जों बेबाग न जों नायनायनि जों रेसपन्सिबिलिटी नाहारका ते बिनि नाना संबो बंनि लगि दङ बरबलाय जुग जाया आनि बागै जे जारा मुसुंनाय खाकवार दाखुते बहुसं नरक सुबाबि मानो बरकनो पर्सनली फान फाइ नायफाय मानो कारण बंनि बुमा ते बुफा केबु करिखा ते बिन नाना संरक बिन थागु संरक लाइनो जुगिया बिन काको संरक बो सुगसुगया बंनि बु बुसाबु तिरक दंबायो गाहायनि बागै जों लुकुरक न आमनो कयो जे जारा मुसुंनाय खागोनां लुकुरक नरक फायनाय मानो हामबाय।